दिनै इउएन एकाडेमि बागानपाराया थामथि आर्ट्स एन्ड साइन्स एक्जिबिशन हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो लादों। बेवहाय फरायसाफोरा गावसोरनि प्रजेक्टनि जोहै कार्बन पिउरिफिकेशन मेथड, सलार सिस्टेम आरो गुबुन गुबुन बिथिंनि जा आर्ट्सनि बा क्रेफ्ट्स, आर्ट्स एन्ड क्रेफ्ट्स, बेजों लोगोसे जा साइन्सनि टेक्न'लजि दा जौगानानै दङ बेफोरखौ डेम' हिसाबैबो दिन्थिदों आरो प्रेक्टिकेलिबो बिसोरो दिन्थिफुंदों। बेवहाय जोंनियाव गासै फरायसाफोरा 273 जन फरायसा दङ। बेनिनो 3 थाखोनिफ्राय 10 थाखोसिम जायफोर फरायसाफोर दङ बिथांमोना दिनैनि हाबाफारियाव बाहागो लादों। बिदिनो आरोबाव उन्दै फरायसाफोरा जोंनि बे दिन्थिफुंनाय हाबाफारियाव नायफैनायनि गेजेरजों गावसोरनि जा स्किल्स बेखौ डेभेलप खालामनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव बाहागो लाहोदों। बे दिन्थिफुंनाय हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरनि जा क्रिएटिभ आइडियास बेफोरखौ बाहायनो हादों। लोगोसेनो प्रेक्टिकेल स्किल्सफोरखौ बिथांमोना बाहायनो हादों बा दिन्थिफुंनो हादों। बेजों लोगोसेनो गावबा गावनि आखाइजोंनो मावफुंथारनानै सोलोंलांनो हादों आरो बेजोंनो जाखिनि बिथांमोननि जा प्रेजेन्टेसन बेखौ होनायजों लोगोसे कमिउनिकेसन स्किल्सफोरखौबो डेभेलप जानायखौ जोङो नुनो मोनदों। दिनैनि जा दिन्थिफुंनाय हाबाफारि बे जोंनि खाथियाव थानाय जायफोर फरायसालि बिथांमोननि फोरोंगिरिजों लोगोसे फरायसा बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो बे दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंदों जेन जोंनि फरायसाफोराबो बिथांमोननिफ्राय थुलुंगा मोननानै आरोबाव जौगाबावनो हायो। बेवहाय दिनै गाहाय आलासि बा नायसंगिरि महरै दंमोन जोंहा आलारि ब्रह्म सैनारि मेडाम। बिथाङा जाहैबाय सेन्ट्रेल आबफनि जेनेरेल सेक्रेटारि। बेजों लोगोसे बागानपारा दखरा बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि, बेबायदिनो बागानपारा दखरा बर' फरायसा आफादनि नेहाथारिजों लोगोसे गोबां बिबानगिरि बिथांमोनाबो दिनैनि हाबाफारियाव नुजाथिफैदों। दिनै बागानपारा इउएन एकाडेमिया भारतबर्षनि दिनै उदांस्रि सान, बे 80थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना गावसोरनि फरायसालिनि 3थि आर्ट्स एन्ड साइन्स एक्जिबिशनखौ दिनै बेखेवनाय हाबाफारि बा बेखेवनायनि थाखाय आंखौ लिंनानै लाबोदों। आं बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेवहाय बाहागो लाफैनानै थारैनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। बे फरायसालिनि साफ्रोमबो फरायसाफोरा बे एक्जिबिशना जिहेतु मोनसे प्लेटफर्म, बे साइन्स एन्ड टेक्न'लजि बा बेखौ जौगासार दिन्थिफुंनायनि मोनसे सुजुग सुबिदा अर्थात प्लेटफर्म, बे प्लेटफर्मनि गेजेरजों जे गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिसारदों। बेवहाय आङो बुंनो नागिरदों बे फरायसालिनि बे फरायसाफ्रा एक्सुवेलि जाफुंसार खालामनो हादों आरो आं बेनि गेजेरजों बुंनो नागिरदों बिथांमोननि फरायसालिनि साफ्रोमबो फरायसालिया आरो गोजौसिम आवगायलांबाय थानो हाथों। बे 9, 10नि फरायसाफोरानो आरो बिसोरनि गेजेरनिफ्रायनो साफा सासे साइन्टिस्ट जाहैनो हानाय नङा बे बाथ्रा गैया। बेनिफ्राय आं नायनानै मोनथिनो हादों जाहैनो हागोन जे बिसोरो गावसोरनि खामानियाव सोरबाया दिनैनि माबाजों सोमोन्दो लाखिनानै दिनैनि साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगाव बेजों सोमोन्दो लाखिनानै माखासे बेखौ गावसोरनि गियानजों लेखायाव मोननायखौ प्रेक्टिकेल दैलि लाइफआव माबोरै इउज खालामनांगोन बेखौ दिन्थिलांदों आरो बेखिनि साइन्स टेक्न'लजिनि गेजेरजों बे जेंनाखौ, प्रब्लेमखौ माबोरै सल्भ खालामनांगौ बेखौ हाहैगोन, गोजौआव थांनानै आरो बांसिन हाहैगोन होननानै आं आसा खालामदों।